हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव फिन खेनसेबो बरायना थाबावबाय। नै आङो नैबे बिबारनिफ्रायनो स्टार्ट खालामबाय लोगोफोर। बेफोरबायदि बिबारखौ नायबाथाय गोसोखौनो स्रां मोनखायो आरोना। आरो जायफोरा गोदानै फैदों प्लिज साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो आरो भिडिअखौ जोबजासे नायनानै होलांबानो जाबाय। नैबे बिबारखौ नुदोंना लोगोफोर? नामखौथ' मिन्थिला आङो, बायनानै लाबोदों आरोना। टाबावनो फानखानायमोन, प्लास्टिक बायदिसो नुयो नायसाय लोगोफोर, जि मोजांखा। नै लोगोफोर दाखालि मामानि दालि मोननाया दंबावोमोन, नै बेखौनो संनोसै आङो दिनैहाय। आंहा गोथावसो मोनबावदों, मानसिफ्रा माबायदि मोन्दोंथाय। आंहा गेब्लेनायबो मोन्दों बे दालिखौ। सामब्राम बानलु लाखाजोब्बाय नै दालियावहाय सुनानै रेडिनो। दानिया आं संनोसै। मामानि दालिजों लोगोसे दिनै दङ नै बिबु बिथै संनो नागिरदों आङो, बिबु बिखा। बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदो लोगोफोर। नै लाइ लांफैलायबाय आङो, लाइ खाजि बानायसै एसे। थाजा थाजा खानानै लगायनानै जानोसै। अबेबा अबेबा जा गिदिर जाखादों। नै बेबायदि बिजौ ओंखारनायखौ जि मोजां मोनो आङो होनो। थाव गोथां मोदोमखादों। लाइ गुबैया थाव गोथां मोदोमखायो, ओमफ्राय बे अबावबा दङ लाइ गुबै नङा, बेयो बांद्राय मोदोमा। एसे खाबावनोसै। जाबाय नै थोसिगोन बेनो। बिथै होखांबाय आङो नै, बिथै होनायखौ खेबबाय थायासै। बारा गोबाव गैला मोनसिगोन आरो। दा मोनथारबा माबायदि जायो कालारा नायनोसै। बिथैखौनो बुरजा होनो लुगैयो, नाथाय बुरजाखौ मोनबोआ, एसेबां मानि मोनबोआ। एफा एफासो हरो। आंना ओंख्रिया मोनबाय नै, दुन्दिया सामब्राम बिलाइ होखाजोब्बाय आङो। मबाइलाव बांद्राय कालारिं नुवासै, ओमफ्राय ओरैनोबा जा मोजां जाथारबाय, गोजा गोसोम बोरैबा जारेरे। जाथाव जाजोब्बाय आरो, सोरबा सोरबाथ' जानो सुखुवाना। आं हयले गोथावसो मोनो अमा बेदर मोदोमफोरनिफ्राय बिदिखौसो गोथावसिन मोनो आङो। नै मोनबाय आंना ओंख्रिया लोगोफोर। नै लोगोफोर लाइखौ आङो हानानै लाबाय, सामब्राम बिलाइ, दुन्दिया, ओमफ्रायसो सामब्राम पियाज, सामब्राम गुफुर, बानलु होखाजोब्बाय आङो, संख्रिबो। दा आङो आखाइजों सिफ्लेबाय नै। आखाइजों सिफ्लेनानैसो जानो मोजां मोनो आंहा बिदिखौबाथाय। सिफ्लेनानै लाग्रोनोसै आङो नै लोगोफोर। नै आङो रेडि लाखाबाय लोगोफोर, लाइ सिफ्लेनानै लानाय, अमा बिबु बिथै, ओमफ्राय दालि जहल नै। बेनोसै सिम्पोल दिनै। बिदिबा आं जानोसै लोगोफोर। नै लोगोफोर दिनै आङो रेडि लालायबाय जानो। बिदिबा आंनि भिडिअखौ जोबजासे नायलांदोलाय लोगोफोर। नैबेयाव दङ लाइ खाजि, ओमफ्राय
नैबे जाबाय अमा बिबु बिथै बेखौ बांद्राय मबाइलाव कालारिं नुवाखै नाथाय ओरैनो रियेलावबा कालारिं थारानो ओमफ्राय नैयाव दङ दालि आं जानायखौ स्टार्ट खालामनोसै लोगोफोर दालि जहल नैबेखौनो साबसिन मोनो आं लाइ खारिखौनो मानसिफ्रा लाइखौहाय खाजि जानो मोजां मोनो ना मोना आंथ' खाजि जानोसो मोजां मोनो ओंख्रियाव मोजां मोना एवबाबो मोजां मोना आङो बिदि गोथाङैसो लगायनानै जानो मोजां मोनो आं लाइखौहाय
लोगोफोर नै आङो जाखांबायानो लोगोफोर। आंनि भिडिअखौ जोबजासे नायनो थाखाय बयनिसिमबो साबायखर, थेंक इउ स' माच। आरो जेब्लाबो आंनि भिडिअखौ नायबाय थागोन होननानै आं नोंथांमोनखौ आसा खालामबाय।